थगायसुलाखासोमोन फैसा गैया 3000 फैसा सोनानै हर बिदि होनबायना आनैखौहाय गसाइगाव बे जारागुरिनि आरोना मानसिया स' खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दिनै आङो ब्लगखौ लाबोफिननायनि जाहोनानो जादों माने नोंसोरना आइया माबायदि दं मोजां गाज्रि गासैखौबो आपडेट होलांनो आरोना बर्थमानथ' आइया मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय दासिमबो रायज्लायनो हायाखै आरोना ओमफ्राय जानोबोथ' हाया पाइपजोंसो दौवो आं नोंसोरनो खोन्थाबाय थादोंमोन जे स' ओमफ्राय दिनै मर्निंनिफ्रायनो माने मैया मोनानिफ्रायनो आरोना मैया मोनायावहाय सासे मानसि गुवाहाटि थायो होनदों आरोना बे मानसियाहाय सासे आदा सेरफांगुरिनि होननानै लादों गावो माने आनैनाव फन बुदोंमोन आरो माने बिदिनो आइनि प्रब्लेमखौ इउटुबाव नुदों नालाय ओमफ्राय फैसा हरनो होननानैहाय नाम्बार बिदोंमोन आरोना आंनि ओमफ्राय हरबाय ओमफ्राय जे रायज्लायहर मैया मोनायावथ' गैया रायज्लायासै ओमफ्राय दहाय फुङाव हरदों आरोना ओमफ्राय माने हरनानै रायज्लायबाय ओमफ्राय बिदिनो फैसा हरगोन 25,000 बिदि होनबाय आरोना माने होफैगोन गाव फैनानै गुवाहाटियावहाय माबा प्राइभेट जब मावो नामा जब मानेथ' फार्मासियाव थायो ओमफ्राय बिदिनो गावनि लोगोखौबो फैसा गावसिनिनो आरोना गावसिनिनो लोगोनो माने फैसा हरफागोन बिदि होनबाय आरोना बिदिनो मानसिया फुंनिफ्रायनो फन हरगासिनो दं आरोना हरगासिनो दङ ओमफ्रायो हरबाय रायज्लायबाय बिदिनो हैगोन ओमफ्राय आंबोथ' दहाय फुङाव जे क'क्राझार थांदोंमोन नालाय एसे आमाइमोनजों आरोना ओमफ्राय जखन आङो काजलगावआव सफैफिनो काजलगावआव फैफिनबा माने बियो फन हरबाय आरोना फन हरनानै ओमफ्राय मोनसे खोथा होनबाय आरोना आंखौ नानि जेनेबा बिदि जादों गसाइगाव जारागुरिनि सोरबा गावनि लोगो फैगोननो आरोना माने फैसा 500 थाखा बिहरबाय आरोना आंनावहाय अनलाइनावहाय हर होननानैहाय ओमफ्राय दायोथ' आंनावथ' फैसा गैया जेनेबा दंबाबो आं बोरै हरनो ना आरो आं सिनायानो मिथिया एबा थगायदों ना मादों बिदि होननानैहाय हरासै आरोना आङो माने गैया होननानैहाय बुंबाय आरो हरासै ओमफ्राय आरो आनैनावबो फन हरग्रोनो दे आंथ' गैयाना आंथ' काजलगावआव थांदों ओमफ्राय आनैया हस्पिटालाव दंफैयोमोन आरोना माने आं गैयैखाय आंनि हासबेन्डल' हारसिंखाय आनै सानै दंफैयोमोन आरोना ओमफ्राय फंबायबो नुफैदोंमोन ओमफ्राय थांफिनदों आरोना फंबाया दोननानै आनैमोनखौ स' फैनानै आनैनाव फन हरनानै बुंबायनो आरोना बेखौबो आनै बिदि जेनेबा आंनि लोगोआ फैनो थाखाय फैसा गैया 3000 फैसा सोनानै हर बिदि होनबायना आनैखौहाय ओमफ्राय जेनेबा गावसोरनि मिथिखादों बिपद जोंहा फैसानि प्रब्लेम जानायखायसो इउटुबाव हगारनो गोनां जादों होननानैहाय मिथिखादों ओमफ्राय थेवब्लाबो माने फैसा बिबाय आरोना ओमफ्राय आंनिबाथ' फ्रडसो खोमा आरोना सोरबा जेनेबा फैसा जाग्रा खोमा आंनि आइडिया ओमफ्राय आंनावथ' कल रेकर्डफोर दंजोबो आरोना गासैबो फन रेकर्ड दंजोबो आंना माने अट' रेकर्ड जाखायो आरोना आंनि हासबेन्डजों रायज्लायबाबो आंनि बिमा बिफाजों जिखुनु जा मानसिजों रायज्लायबानो आंना अट' रेकर्ड जाखायो आङो सिगांनिफ्रायनो अट' रेकर्ड खालामना लाखादोंमोन आंनि हासबेन्डनाबो आंनि बिबोनांनि आरो आंनियाबो जोंना न'खराव साथामनिया अट' रेकर्ड जाखायो आरोना रायज्लायनाया स' माने ओमफ्राय आंनाव गासैबो रेकर्डआ दंजोबो आरोना बियो जेनेबा आं फैसा हैगोन 25,000 ओमफ्राय लोगोआबो 10-15,000 हरफानो नागिरदों बिदि होननानै बुंदोंमोन आरोना बियो ओमफ्राय बिदि बुंनानैहाय माने फैसा मानसिफोरनिफ्राय फैसा बिनानै जाग्रासो खोमा आंनिबाथ' बिदि सानदों आङो स' ओमफ्राय दहायबो आरो आं काजलगावनिफ्राय बङाइगाव सफैफिनो होनबासो आङो मिथिदों आरोना आनैनाव फैसा बिनायखौहाय आनैया खोन्थादों आंनि हासबेन्डआ बुंहरदोंमोन आरोना जेनेबा नोंसोर जुदि फैसा सोना हरथारग्राबा सोना हरबानो जायोना मानो बिदि माबानांगौ ओमफ्राय जेनेबा गुगोल पे गैया मा गैया बिदि होनबाय आरोना बिसोरो केस दङ खिन्थु मेरलाथ' CSP थायोना आजिखालि जुगावलाय बबेयाव थाया दे गासिबावबो थाजोबाथ' बे गुवाहाटि बायदियाव थायोबाथ' गुवाहाटियावथ' मेरला CSP दं आरोना आंबो थांखांबाय गुवाहाटियाव मेरला बार ओमफ्राय माबा मेन खोथा मा जादों होनब्ला मानसिया फैसानि थाखायसो आरोना एसे फ्रड खोमा मिथिला बुंनो हाला ओमफ्राय केन्टिनाव जखन आं ओंखाम जानो थाङो आनै आरो माने फन हरबावदों आरोना बे आनैनावहाय ओमफ्राय आंजों रायज्लायनो होननायखाय आङो रायज्लायदों आनैनि मबाइलजों होमबानो आङो रेकर्ड खालामनाय जादों दै आनैयाथ' रेकर्ड खालामनो रोङाखै बियो जाम्बि जादों ओमफ्राय बे खेबखौ लास्ट कलखौहाय आङो रेकर्ड खालामहरदोंमोन जे बे आनैनि मबाइलाव थाबाय होनदोंमोनखि नोंनि एकाउन्ट नाम्बारावहाय 3000 सोना हरनो नागिरदों आंनि लोगोआ बेबायदि होनदों आरोना ओमफ्राय दे होनबालाय होननानै बुंबाय आरोना आङो जेबो होनहराखै ओमफ्रायो बियो मिथियाबो खोमा आंना इउटुब चेनेल दं होननानै बियो प्रकाशनियाव सोंदों नालाय दा प्रकाशनियावहाय ओमफ्राय आङो जेबो होनाखै ओमफ्राय दासिमबो मानसिया फनबो हराखै फैयाखैबो आरोना बियो 4:51 जाबाय आरोना टाइमा दायो मानसिया बिजनियाव दंफैयो बिदि होनदों आरोना ओमफ्राय दासिमबोथ' बिजनिनिफ्रायथ' बेसे एफा गोजान लायाना जेनेबा ओमफ्राय बिजनिनि फैदोंमोन थांफिनबाय बिसोरो ओमफ्राय बियो मानसिया गावनि पार्सनेल कार दं होननानै बुंदोंमोन आरोना थाब सफैगोन बिदि होननानै ओमफ्राय दासिमबो फैयाखै दे बे थगायसुलासो खोमा आंनिबाथ' मानसिया गावखौहाय
सेरफांगुरिनि बुंनानै लादों है ओमफ्रायो नामखौहाय बियो मा होनामोनथाय र' लिरना लादोंमोन आं दैदेनसा बसुमतारी होननानै खोन्थादोंमोन दे बेयो आंना कल रेकर्डआवबो दङ आङो गोनां जायोबा कल रेकर्डखौबो होनो नाजागोन नायनोसै मा होनो आङो रायलायग्रोनोसै ओमफ्रायो नायनोसै आरोना सानलायग्रोनोसै मा जायो मा खालामबा मोजां जागोन मा खालामबा मोजां जाया बिदिनो आरोना लोगोफोर आरो मोनसे खोथा होननो सानबावदों आङो माने मानसिफोरा आंखौ कमेन्टआव बुंहरदों आरोना जेनेबा नोंनि दुखुआ नंखाय फालासो बिदि होननानै दे जायनि न'खराव जायो बिसोर मिन्थियो दे दायो आंनि बिमाया जादों आंसो मिन्थियो जेसेबां दुखु थाखा फैसानि बेसेबां प्रब्लेम जोंसो मिन्थियो गुबुनाथ' मिन्थियाना नोंनि न'खराव जाबा नोंसोरबो मिन्थिगोन आरोना जायफोरा आंखौ बुंदों बेखौसो होनदों दे आं जायफोरा बुङाखै बेखौ बुङाखै आरोना ओमफ्राय माने एसेबां दुखु जानायावबो माबोरै मबाइलखौ अन खालामनानै ब्लग बानायनो हायो नोङो जेनेबा सिनेमा शुटिं खालामनाय बायदि मोन्दों नामा मादों नामा बिदि होनहरदों आरोना आंखौहाय देख दायो आङो इउटुबार जाबाय जखन जानो होननानैनो बानायखाबाय जखनथ' आङो आपडेटखौथ' होलांनांगोन ना जेनेबा आं नोंसोरनो खोन्थाबाय जोंनि आइया बिदि बिदि जादों होननानै ओमफ्राय मानसिफ्राबो मिन्थिनो लुगैना गोबां कमेन्ट हरदों आरोना माबोरै जादों बिदिनो आपडेट लाबोबाय था होननानैहाय ओमफ्राय सोरनि खोथाखौ लाथ्र'नो आरोना लोगोफोर खायफाबा मोजां होनो खायफाबा गाज्रि होनो नोंगौ आङो मिथिखायो इउटुब सालायनांगौआबो गोबां माने इजि नङा आरोना मोजां गाज्रि सबखौनो खोनासंनांगौ जायो ओमफ्राय जों लाजिनायखौ दोनखोमानांगौ जायो आरोना लाजिब्लाबो मानसिफोर गाज्रि होनबाबो जिखुनु जाया खोथा होनबानो गंग्लायनानै थानांगौ जायो होनबाबो आङो बुंबाय आरोना दे दायो आङो इउटुब माने चेनेलखौ खुलिखाबाय जखन इउटुबार जाखाबाय जखन लाजिनायखौलाय आरो दुखु दाहाखौलाय दंखासै थाखासिगोन होनबाबो आपडेट होलांनो होननानै आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दे ओमफ्राय स्पेसियेलि आङो बै सासे बे सेरफांगुरिनि आदा होननाय बिनि थाखाय बानायनाय जादों मानो होनब्ला बियो बिदि फ्रड खालामबायना ओमफ्राय जेनेबा होफैयाबा होफैया नाङा आरोना जेनेबा बिदि हरनो होनसै होननानै आरो जोंनिफ्राय उल्था फैसा बिदिनो आंनावबो गोबां फ्रड कल फैखांबाय आरोना आगोलनिफ्रायनो ओमफ्राय जेनेबा थाबाबो आंनाव गुगल पे पेटिएम दङ होमबाबो आङो बुङो आरोना जेनेबा गैया होननानै बुंदों आङो एकाउन्टाव फैसा गैया होननानै बुंदों आङो माने आगोलनिफ्रायनो मेरला फन फैखांनायखायनो आङो एसे सिगाङावनो आङो एसे फुङावनो आङो मर्निंआव जखन बे 25,000 हरगोन होननायावनो आं एसे दाउट जादों आरोना मानो होनब्ला आजिखालि जुगावथ' 25,000 थाखा होनांगौआबो बिराद गोब्राब ना बयबो खस्थ' खालामनानैसो मावो बबेयावथ' होनो हानो ना एफा एनै 500,000 होनायफ्रा आलादा खोथा आं एसे दाउट जाखादोंमोन स' नायनोसै आइया खिन्थु दायो लोगोफोर आं नोंसोरनो आपडेट होनो साननाय बेनो आइया एसे मोजां जासिनबाय खिन्थु रायज्लायनो दासिमबो रोङाखै दे ओमफ्राय बुजिजोब्बाय आरोना सिनायजोबो मानसिफोरखौहाय ओमफ्राय रायज्लायबायनो नागिरो बेसेरा रायज्लायनो हाया आरो साननै सानथामसोनि उनाव रायज्लायनो हागोन खोमादां आंनि आइडिया नायनोसै ज' लोगोफोर बेसेखिनियानोमोन आपडेटआ आरो जुदि आं रेकर्डखौ होनो नायनोसै र' मा जायो जुदि रेकर्डखौ होनाय जायो होगोन आरो होनाय जायाबा होनाय नङा आरोना स' आङो हासबेन्डनावबो सोंनानै नायगोन मा खालामबा मोजां जागोन आनैमोनावबो दा जेनेबा मारै दङ बेमारियाथ' दायो एसे मोजाङा फैदों ओमफ्राय होमबाबो माने हारसिङै रायज्लायनो हाया आरो रायज्लायनायफोरखौ बुजियो ओं होनो आरोना जेनेबा माबा मोनसे सोंबा मेगन नायनो थिनबा नायो ओमफ्राय ओरैनोथ' जानो लोंनो हाया आरो पाइपजों सोयो बिसोरो गासैबो खालि बिदैल' लोंहोयो नोंसोरनि आनै जायो नामा खोन्थाखादोबा औ जोंनि आनै जायो आइनि बिदानि हिनजाव आदसा माने नै आं सेरफांगुरिनि होननानै बेनिफ्राय क'क्राझार सेरफांगुरिनिफ्राय गुवाहाटियाव थायो आरो आङो बेनिफ्राय बिदिनो खोनानानै जोबोद दुखु नांबाय माने मा खालामगोन आरो उपायथ' गैयाना आरो उपाय गैया आंबो मेडिकेल लाइनावनो मावो मावनाया गुवाहाटियाव बेनिफ्राय माने आंनिफ्राय एसे माबा जेनेबा सहाय अनसुंथाइ हरगोन सानदोंमोन आङो हैगोन सानदोंमोन आरो दिनै माने आं थांगोन स्वागताव दङ होनदों नामा स्वागताव दङ आदसा बे जिथुनाखि बिशाल मार्केट बे खाथियावनो बङाइगाव बिशाल मार्केट बारबोनांगौ आरो बारलांनांगौ मिथिगौ आं बेयाव थांखांबाय आगोल बहुदबार थांखांबाय बेयाव आं सिनाकिबो दं आंनि बेनिफ्राय ओरैनो आंनिफ्राय माने 25,000 हैगोन सानदों आरो माने आङो होनो सानदों आरो माने जिखिनि हायो आंबोथ' आरो बिदिनोसै आरो आंनियाबो माने प्राइभेटावसो मावो नालाय बे गुवाहाटियाव फैफेरबाय दा
थांखांबाय थांनायाथ' बे माबायाव मा दिसपुर हस्पिटालावनो मावो आं मावनाया आं आरो हस्पिटालफ्रावबो थांफेराखै नालाय थांखांबाय सिगां खेबसे बे गणेशगुरियाव आरो जोंनिया गणेशगुरियाव गणेशगुरियाव मिन्थियो गणेशगुरिखौ माने आं थांगोन सानदोंमोन आरो थांगोन माने थांनो ओंखारसिगोनानो आं माने ओमफ्राय 9टासोआव ओंखारगोन आं माने 9टासोआव ओंखारलांसिगोन ओमफ्राय माने नोंसिनाव हाबनानै ओरै न'आव थांखागोन आं थांनाया दे जागोन दे आदा दे आइसिइउआव दङ ना आइसिइउआवनो दङ दाबो रायलायनो हायाखै केबिनावथ' दा लाबोथ'नाय नङा मोजां लाबोथ'नाय नङा डक्टरा दानो लांथ'नाय नङा होनदों नाम्बारखौ सेभ खालामनानै लाबानो जाबाय नानि दैदेनसा बसुमतारी लिरदो मा नाम दैदेनसा बसुमतारी जागोन दे आदा दे बेनिफ्राय दा ओरैनो सोलिनो माबाफोर दंथ'योना सोलिनो आन्थाथ' बिदिनोसै दा माबा फार्मासियावबो माने बाखियानो माने बुरजा जाबाय आरोना ओमफ्राय मैया एसे एनै आनैया एसे एनै फैसा हरदोंमोन आरोना रायजो एफा एनै हरनाय बेफोरखौ एसे जमा होबाय आरो दाबो बाखियानो दंबावो बायदारि मेडिकेलावबो इयावबो बायमान ओरैनो माने गासैखौबो बायजोबनो गोनां जायोना आरो बायजोबनो गोनां जायो सब प्राइभेट ना आरो माने प्राइभेटसो नालाय आरो एसे एनै माने गैयि मानसिया बिराद उसुबिदा जायो प्राइभेटआव आरो इमारजेन्सि केसखौ आरो सोआबाबो जाया आरो जेनेबा मुलिफोरखौबो बे डक्टरनि नैबे हस्पिटालनि फार्मासियाव थायाबा आरो बायहेरायाव लायनो गोनां जायो बायहेरानिखौथ' आरो बाखि हरा बेसे होयो आरो इयावबो 10,000 गाहाम थांबानो बुङो आरो हरनो हानाय नंलिया होननानै 10-15 हाजारसिम थांबा आदा आदसा नों मेडिकेलाव मोनफैबाय आं काजलगावआव दङ आदा थांगासिनो खोनायाखै काजलगावआव दङ आं काजलगावआव आदसा नों मोनसे खामानि मावनाय खोनाबायना बिनानाव आदा थारमाने नै आं थांबाय दं आरो थारमाने सासे मानसिया आरोबाव बिदिनो नोंसोरखौ सहाय खालामगोन आरो ना बे गसाइगाव बे जारागुरिनि आरो ना मानसिया ओमफ्राय थारमाने इनियाव केस फैसा गैया जाहैबाय माने ओमफ्राय थारमाने दा बे माबायाव मा होनो गारि गावगाया निजा गारि दङ ना बेयाव फैनो थाखाय थारमाने फैसानि एसे सर्ट जादों नोङो 500सो सोना हरथ' आं दा थांनो नागिरबाय दङ दायोथ' आंनाव गैयाना मा फन पे गुगोल पे खालामनानै गैया आंनाव फन पे गुगोल पे गैयाना आङो नै दा काजलगावआवसो दंफैयो मिटिंआवसो आंनाव गैया होनदां आङो दा काजलगावआवसो दंफैयोना आङो बाखिखिनि फैसाफोरखौ होजोब्बायना काउन्टाराव जमा ओमफ्राय आंनाव केससो दङ ना दा केससो दङ आरो आं मिटिंआवसो दंफैयो लोगोफोर माने हासबेन्डजों गोबां खोथा रायलायबाय आरोना ओमफ्राय दादाजोंबो रायलायबाय ओमफ्राय हगारदो होननायखाय आङो कल रेकर्डखौ हगारनानै होबाय दे लोगोफोर दायो माने सानसे जाबाय ओमफ्राय दायो 6टासो जाबाय आरोना टाइमा ओमफ्राय कल खालामनायदोंमोन आरोना आङो बे आदानियावहाय ओमफ्राय माने फना सुइच अफसो जाबाय आरोना बेयो थगायसुलाखासोमोन बयबो मिन्थिखागोन ओमफ्रायो आङो रेकर्डखौथ' होना होखाबाय ओमफ्रायो नामखौथ' खोनाखाबाय नोंसोर रेकर्डआव माबायदि स' बेनो आरोना फ्रड कलआ बेनोमोन स' खोनासंनानै जुदि सोरबाफोर सिनायोबा कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर सोर बियो मानसिया सेरफांगुरिनि होननानै लादोंथ' आंथ' मिन्थिला सोरबाफोर जुदि मिन्थियोबा माबा बेखिनियानोमोन ओमफ्रायो बे भिडिअखौबो बेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय थाबैनो आङो आइनि गोदान आपडेट लाबोनो सानगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय गोजोन्थों